जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मोनसे 10 जनिया ग्रुप 5 तारिखनि थिग बेलासि 4 बाजियावहाय जोङो बे जायगायाव सहैदोंमोन थांनो हादोंमोन। दा थांना नुहैबाय बे जायगाया आथिखाल बांलादेशनि थिग बर्डारावनो दं। फेन्सिंजों नांजाबफानाय खासिया जन्तिया हिल्सआव दङ बियो। बांलादेश आरो खासिया जन्तिया हिल्सजों नांजाबनानै दं बे गामिया। नया बस्ति होनो। ओनसोल हिसाबै बियो गलागन्ज। बेवहाय बर'फ्रा मोनसे गामिनो खोब गिदिर 200 खान न'खरजों बिथांमोनहा रुजु रुमु रायजो जानानै दं। गोदोनिफ्रायनो जों बेवहाय गोबां मानसिफोरखौ बेयाव दैदेनगिरिफोरखौ जों लोगो हमनानै सावरायनानै मिथिबाय जे बिथांमोननि मादाव आरोबाव सासे सबसे बैसोआव गिदिरसिन आबै जमुना बर' बिथांनि बैसोआ 101 बोसोर। बिथाङा दासिमबो गोख्रों। मेगनाबो मोजाङै नुयो, खोमायाबो खोनायो, हाथाइफ्राबो थिगैनो दङ। आबैया जोंखौ नुनानै खोब गोसो गोरबोजों मोजां मोननानै जों सोंनाय लेखा माखासे खोथाफोरखौ मोजाङै फोरमायदों। आबैया बुंनाय बादिबा गावसोर गोदोनिफ्रायनो बेयाव दं आरो जोंनि बर' माखासेफ्रा आथिखाल बांलादेशनि सिलेट जिल्लायाव बेयावबो दङ होननानै बिथाङा जोंनो रोखा रोखा फोरमायदों। नाथाय बै माखासे गामिनि मुंखौ बिथां मख'नानै जोंनो फोरमायदों। नाथाय दा जुगाजुग गैलिया, मानोना बेयाव माने भारत सरकारा फेन्सिं होनानै गोख्रोङैनो बेयाव हाबनायनिफ्राय एसे बादा होना दोनथ'दों। नाथाय बेवहाय दा जाखिनि बर' जोंनि माखासे मानसिफ्रा जिबादि रायजो जानानै दं, बेवहाय जों मिथिनो मोन्दों बिथांमोनहा खोब सुगैनो दं। दा बेवहाय बिथांमोनहा संसार जानाय बेलायाव दा गोदोनिफ्रायनो दा संसार जानाय बायदिबा बिथांमोनहा बुंबोदों जे जों बाथौ धोरोमखौनो गोदोनिफ्रायनो बेवहाय जों सिबिबोगासिनो दं। नाथाय बेवहाय दा बाथौ धोरोमाव बिथांमोनहा गोदोनिफ्राय सिबिबोदोंब्लाबो सिजौ दंफांल' गायो। नाथाय दा बेवहाय गुलाय गुजाय एसे हाबदेरदों। माखासे संकरि बायदिसिना धोरोमजोंबो बिथांमोनहा दा सिबिनाय खान्थिखौ लानानै सोलिगासिनो दं। बिथांमोनहा ओरैबादि जोंनो फोरमायदों जे बेवहाय गोदोनिफ्रायनो संसार जानायाव जोङो बाथौ धोरोमखौनो जों सिबिबाय थादों। नाथायबा जोंनि गेजेराव एसे गेजेर जराव गुलाय गुजाय हाबनायनि गेजेरजों जोङो मोजां रोखोमनि खान्थिजोंनो जोङो बेवहाय बाथौ धोरोमखौ सिबिनो हायाखै। गुबुन गुबुन धोरोमारिफ्रा बेयाव जोंखौ फैनानै बायदिसिना जों नाख्रेबफैदों, फुस्लायफैदोंब्लाबो जोङो गोदोनिफ्रायनो जोङो बाथौ धोरोमखौ लानानै जोङो सिबिबाय थादों। दा जोङो थांनानै बिथांमोनजों रायज्लायनाय बेलायाव जोंजों माखासे सावरायनायनि बेलायाव बिथांहा खोब खुसि जादों आरो इयुनावहाय बाथौ धोरोमखौनो मोजां रोखोमनि फोसाबनानै बेवहाय बाथौ धोरोमखौ जौगाहोनाय बेलायाव मदद होगोन होननानै बिथांमोनहा जोङो फोरमायदों। दा जोंबो खुसि जादों, बिथांमोनहाबो खुसि जादों आरो जोङो खोथा होबोदों जे फैगोन बेलायाव जोङो बिथांमोनजों जगाजग खालामलायनानै आरोबाव जों फोसाबलायनानै जोङो बिथांमोनखौ जौगानाय बेलायाव मोजां मदद होगोन। बेबायदिखौ खोथा होबोदों जोंनिफ्राय। दा बेवहाय माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों जे दासिमबो आबादारि हिसाबै संसार जानायाव जों रायजोफोरनि हाफ्रा दासिमबो बांलादेशआव खावसे दङ आरो जोङो बेयावबो खावसे दङ। नाथाय जोङो दासिमबो मोजां रोखोमनि बे जोंनि हा हुफोरखौ मोजाङै बे सिंथिं थांनानै आबाद मावनानै जानो हाया। सम सम एसे बाधा हेंथा फैयो। दा बेफोरखौबो जोङो रुजु रुमु सावरायनायनि गेजेरजों जोङो माब्रै बांलादेशनि हाफोरखौ बा जोङो ओजोंहाय थानाय हाफोरखौ जोङो मोजां रोखोमनि जोङो जोंनि निगाथि खालामनो हायो, जों बेखौ गोबां रोखोमनि सिन्था खालामदों। बेवहाय जोंनि माखासे बर' आसामनि बर' दैदेनगिरिफोर बा बाथौआरिफोर बा अन्य फरायसा आफाद बा जोंनि माखासे साहित्य सभा बेफोरखौ जोंखौ फैनानै जों मदद होजानो लुगैदों। बेबायदिनो जों गोदोनिफ्रायनो हांख्रायबाय थादोंमोनब्लाबो जोंजों जगाजग एसे मोजां रोखोमनि जगाजग गैयैयाव जोङो
बर' माखासे आसाम हादोर बा बेलेगाव थानाय बर'फ्रा जाबायदि संसार जादों जों बेबादि मोजां रोखोमनि बेयावहाय जौगानो हाद्रायाखै बे बेलायाव जोङो उनफिननानै दङ जोंनियाव दा मिडियाम हिसाबै फरायनाय बेलायावबो जोङो बर' मिडियामखौ लानो नाजागासिनो दङ आसामिस जोंनियाव हाबदोंमोनब्लाबो दा आसामिस मिडियामाबो जोंनाव गैला दा बे बेलायाव जोंनाव इंलिस मिडियामाव जोङो सोसननानै जोङो गथ' गथायखौ फोरोंगासिनो दं नाथाय इंलिस मिडियामावबो जोङो मोजां रोखोमनि गोजौ थाखोआव जों गथ' गथायखौ फोरोंनो हायाखै खोब खम गथ'आसो जोंनि गोजौ थाखोआव फरायनानै दा सासे सानै साख्रि बाख्रि मावनानै दङ बेवहाय गोबां रोखोमनि जोंनि कमिउनिकेसन जाथायात बेलायावबो जोंहा एसे उनफिननानै दङ बेफोरनि थाखायनो जोंनि बेवहाय गोबां न'खर बर' दंब्लाबो फ्राय 200 न'खरसो दङ बेवहाय अब्लाबो जोङो संसार जानाय बेलायाव उनफिननानै दङ सरकारनिफ्रायबो माखासे अनसुंथाइ बा मोननांगौ जाखिनि सहाय बेफोरखौबो जों मोजां रोखोमनि मोनाखै दा बैफोरखौ जोंनि बर' माखासे फसंथानफ्रा जोंखौ मोजां रोखोमनि जुदि जोंखौ थुलुंगा होयोब्ला सहाय मदद होयोब्ला निस्सय जोंबो बेवहाय रुजु रुमु संसार जानो हागोन होननानै जों साननानै दं जों बिथांमोननो खोथा होबोदों जे जोङो फैगोन समफोराव जोङो आरोबाव गोबांसिन जोंनिफ्राय हानजा फैनानै जेरैहाय जोंनो फोसावगिरि दौरि हानजा आर'ज हानजानि जा फोरोंगिरिफोर बा खेराइ मोसानाय जोंनि कलाकृष्टि बायदिसिना मोसानाय हानजाखौ जों गोबां रोखोमनि मोनसे गिदिर टिम फैनानै बिथांमोनखौ जोङो हागौमानि सप्तासेसो थानानै जेरैहाय आर'ज आरो खेराइ मोसाग्लांनाय बेखौ फोरोंनो जोङो थिरांथा खालामदों आरो हागौमानि जोङो बाथौखौ गायसननानै दुमनानै सिबिनाय खान्थि मोन्थोर आरो बायदिसिना माबोरै सामना हामना खालामनांगौ बेखौ जोङो फोरोंनो थाखाय जोङो बिथांमोनखौ खोथा होबोदों आरो बै बेलायाव आरो आं मख'नो हाबावोदि जोङो आबै जमुना बर'खौ जों लोगो हमनानै जोङो बिथांनिफ्राय जोङो माखासे मोन्थोरफोरखौबो जों मिथिनो मोन्दों आरो माखासे जोंनि मोदाय मोदायजोफोरखौ बिथाङा जोंनो रोखायै फोरमायदों जों बिनिफ्राय मिथिनो हादों जे बेवहाय थानाय बर'फ्रा बाथौ सिबिनायाव गोदोनिफ्रायनो बिथांमोनहा गाराखै आरो बेखौ बुंनाय बेलायाव आबैया जोंनो फोरमायदों जे फ्राय बेवहाय जोङो ब्रिटिशनि दिननिफ्रायनो जोङो जोंनि बर'नि आसारजोंनो जों बेवहाय आसार खान्थिफोरखौ नेम खान्थिफोरखौ फालिनानै जोङो संसार जाबोगासिनो दं बे खोथाखौ आबैया जोंनो फोरमायनाय बेलायाव जोंबो खोब खुसि मोन्दों आरो जोङो माखासे बेयाव थानाय गाज्रि आखुथायफोरखौ गारहोनानै जों जे मोजां आसार आरो नेम निथिजों बेयाव माने सिबिहोनो हागोन जों बेखौ बिथांमोननो खोथा होबोदों बे नया बस्तियाव थांनानै नुनो मोनहैबाय जे बेयाव बर'फ्रा गोबाङैनो दङ आरो बेवहाय जोङो माखासे दैदेनगिरिखौ लोगो हमदों आरो सबसे बेयाव बैसोआव गिदिर जमुना बर' आबैखौ जों लोगो हमनानै सावरायनानै जों मिथिनो मोनबाय जे बेवहाय गोदोनिफ्रायनो बर'फ्रा बर'नि जा नेम निथि सिबिनाय आसार खान्थि बेफोरखौ लानानै सोलिबोगासिनो दं जोंनि थांनाय बेयाव टिमा जोङो गासैबो जोङो माखासे दानि जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि गोदान आसारनि नेम निथिखौ फोसाबनाय आसारनि नेम निथिफोरखौ जोङो बिथांमोननो फोरमायना होनाय बेलायाव आरो बिथांमोनहाबो गावसिनि माखासे गोदोनिफ्राय सोलिनाय माखासे नेम निथिफोरखौ सोलिनायखौ जेथिया फोरमायलायनानै जों सावरायलायदों जों बेखौनो बिथांमोननो फोरमायदों जे आथिखाल दुलाराय बाथौ गौथुमा माखासे गोदोनिफ्राय सोलिबाय थानाय नेम निथिफोरखौ गाज्रि आखु हुदाफोरखौ फोसाबनानै गोदान बेलायाव जों लाबोगासिनो दं जों बेखौ फोरमायनायाव बिथांमोनहा खोब गोजोननाय मोन्दों खुसि जानाय मोन्दों आरो जों बेखौ फोरमायदों जे दुलाराय बाथौ गौथुमा आथिखाल आसाम बा नोंथांमोननि नैबे मेघालयआवल' गोसारना थायाखै सारा बुहुमावनो गोसारबाय बे खोथाखौ जों फोरमायनायाव बिथांमोनहा माने गुबुन गुबुन हादोराव जाबादि बर'फ्रा नेम निथि आसार खान्थिजों सिबिनो आवगायबोदों थिग बिथांमोनहाबो बेवहाय मोजोमसे थानाय बे बर'फ्राबो जोंबो खौसेयैनो
जोंबो दा दुलाराय बाथौ गौथुमा फोरमायनाय बुंनाय फोरोंनाय फोसाबनाय नेम आसार खान्थिजोंनो सिबिगोन जों बेखौनो लानानै जोंबो आवगायलांबाय थासिगोन नोंथांमोनहा बेयाव फैनानै जोंखौ फोरोंब्लानो जोङो बिजों आवगायलांबाय थासिगोन नैबेखौ जोंनो फोरमायनाय जादों आरो बिनि गेजेरजों जों मिथिनो हायो जे बिथांमोनहा माने थाबैनो बेखौ लानानै बुहुमाव जे मेघालय बादिबाव नैबे नया बस्तिनि बर'फ्रा बाथौ धोरोमखौ मोजां नेम निथि गोदान नेम निथिनि गेजेरजों लानानै जौगाबाय जों बेखौ माने बुंनो हासिगोन दा जोङो नया बस्तियाव थांनानै जों बेखौ मिथिनो मोनो माखासे हाबा आरो बिहेखै थैनाय सारादु बे एसे गोदोनिफ्रायनो खालामबोनाय माखासे नेम निथिफ्रा जों बेखौ बुंनो हायो जे दासिमबो बिथांमोनहा फोरमायनाय बायदियैनो एखेयानो दङ नाथाय माखासे बेयावहाय एसे गुलाय गुजाय हाबदेरदों दा बेनिखायनो बेवहाय दा जोंनि गोदान आसारजों आरो जोङो बुंबोनाय माखासे फोसाबनाय बेलाजों जों बिथांमोनखौ बुंदों जे माखासे एसे गोदान नेम निथिखौ नोंथांमोनहा माने लाब्लानो निस्सय नोंथांमोनहा दुलाराय बाथौ गौथुमनि बा जोंनि बर'नि नेम निथिखौ मोजां रोखोमनि सिबिलांबाय थानो हागोन नैबेखौ जोङो फोरमायबोनाय जादों बिथांमोनहा दैदेनगिरि बे गामिनि गोबां माखासे मानसिफ्रा जोंनो फोरमायदों जे जेब्ला आसाम इन्डिया गभर्नमेन्टआ बे बाउन्डारिखौ फेन्सिं होदों अब्ला बिथांमोननि बे सिमानि गेजेरजोंनो जेथिया फेन्सिं होलांबाय अब्ला बिथांमोननि हा हुफ्रा हरै खावसे आरो ओरै खावसे थाबाय गोबां जोंनि आबादारिनि हाफ्रानो बिथांमोनहा फोरमायनाय बायदिबा माखासे हाया 9 बिघा 10 बिघा हरै दं आरो बे सासे मानसिनियानो आरो ओरैबो 7 बिघा 8 बिघा बेबायदि दं नाथाय दा बिथांमोनहा बे बेलायाव माने जेबो बुंनो हाला जेबो खालामनो हाला अब्लाबो दासिमबो बिथांमोनहा बेयाव थांनानै आबाद मावो आरो आबादखौ मोनो आबादखौ लाबोयो आरो आबाद मावनो हायै बादि मोनोब्ला बिथांमोनहा बेयाव थानाय माखासे बांगालफोरनोनो आदि होबोयो सुक्ति होबोयो आरो आबादखौ लाबोनानै दा बे हा हुखौ बिदिनो बै समनिफ्रायनो जाबोगासिनो दङ